Welcome to our Girl Solution for Santangman. So दिनै जोङो social science निबो MCQ नि सिरिसखौ स्टार्ट खालामनो नागिरदों। थ' ओंखायनो जायफोर फरायसाफोरा देग्लाय मेट्रिक आनजाद होनो थांगासिनो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर इम्पोर्टेन्ट जागोन। आरो दिनै जोङो जारिमिननिफ्राय जों स्टार्ट खालामनो नागिरदों social science-खौ। थ' बे नोंथांमोना मिथिगौ जानांगौ जारिमिननि फार्स्ट चेप्टारा जोंनिया चेप्टारनि नामा जाबाय बंग सोखावनाय। बंग सोखावनाय sorry चेप्टार नावानो जों मा होनो बंग सोखावनाय 1905-1911 आरो इंलिशआव बुङोबा बेखौ मा होनना बुङो जोङो पार्टिशन अफ बेंगल बेखौ होनना बुङो इंलिशआव मा होनना बुङो सानदोंमोन पार्टिशन अफ बेंगल नाय बेवहाय जोङो कुइसन इम्पोर्टेन्ट कुइसन डिसकासन खालामगोन लोगोसे मिडियामा जोंनिया माबा कुइसनफोरा बर' मिडियामबो जागोन आरो माबा कुइसनफोरा इंलिश मिडियामावबो थागोन। थ' बर'आनो जा इंलिशआनो जा मिडियामखौ नोंथांमोना बांद्राय जिंगासिनो नाङा मानोना आङो बेखौ बर'बाबो नोंथांमोननो इंलिशआव बुजि मोननाय इंलिश मिडियामफोराबो बुजि मोननाय हिसाबै आं बुजायखानो हागोन लोगोसे बर' मिडियामफोराबो इंलिश मिडियामनि कुइसनखौ जाहाथे बुजि मोननाय हिसाबै आं बुजायखानो हागोन। थ' ओंखायनो MCQ इम्पोर्टेन्ट MCQफोरखौ जों डिसकासन खालामगोन बेनि उनाव नेक्स्ट पार्टआव जों देग्लाय माने बे भिडिअजों जुदि जोङो सावरायजोबनो हायाबा नेक्स्ट भिडिअ जों लाबोफिनबावगोन। दा गोबाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि आगोलावनो आं नोंथांमोनखौ मोनसे खौरां बुंनो नागिरदों जे नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाय मानोना जायफोरा मिथिगोन बिथांमोननि थाखाय जोबोर इम्पोर्टेन्ट भिडिअ फैगासिनो बे साननैसोनि गेजेरावनो थ' बे आरो लोगोसे जों नोंथांमोना मिथिखादों जानांगौ जों मेथ्स आरो साइन्सनिबो सिरिज अलरेडि स्टार्ट खालामखाबायनो थ' दा गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै फार्स्ट कुइसना बुंनो थाङोबा फार्स्ट कुइसनाव मा दं बेवहाय नायदो 1905 मायथाइयाव बंगखौ खावनै खालामनाय भाइसरया जोंनिया नोंथांमोना फार्स्ट बेखौ जुदि हायोबा नोंथांमोना नाय कमेन्टनि थ्रु जों खिथाहरनो ट्राइ खालाम दा बेनि एन्सारा जाबाय जोंनिया लर्ड नेथानियेल कार्जन बे जाबाय एन्सारा दा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाय दा नैखौ माने बेंगल पार्टिशनखौ सोर भाइसरया माने स्टार्ट खालामदोंमोन होनना बुंबा जोंनिया लर्ड नेथानियेल कार्जन बे राइट एन्सार दा 2 नाम्बार कुइसना जाबाय when was Bengal partition that the Lord Nathaniel Curzon दे बंगखौ सोखावबाय बे माला स्टार्ट जादोंमोन जोंनिया बेनि एन्सारा जाबाय जोंनिया 1905 16 अक्ट'बर नैबे डी नाम्बारा जोंनिया मा राइट एन्सार दा ओमफ्राय 3 नाम्बार कुइसना जाबाय इंलेन्डनि सोरखारा सामलायगिरि आयेन बाहायदोंमोन दा सामलायगिरि आयेनखौ मा सनाव बाहायदोंमोन होनना बुङोबा जोंनिया सामलायगिरि आयेनखौ जोंनिया इंलिशआव होनना बुङोबा मा होनना बुङो रेगुलेटिं एक्ट 1773 होननानै जोंनिया नोंथांमोना बुकखौ फरायदोंबा नुनो मोनगोन दा होमबा बिनि जोंनि एन्सारा जागोन 1773 रेगुलेटिं एक्ट अके दा इनिफ्राय बम्बाइ आरो मुम्बाइ आरो माद्रासनि गभर्नर सानैया फर्ट उइलियाम गभर्नर जेनेरेलनि सिं खालामनाय आयेना जाबाय दा नै सामलायगिरि आयेननि गेजेरजोंनो बे बम्बाइ आरो माद्रासनि गभर्नर सानैया सोरनि सिङाव थादोंमोन फर्ट उइलियामनि गभर्नर जेनेरेलनि सिङाव थादोंमोन आरो बे होमबा मा जागोन दा सामलायगिरि आयेनखौ मा होनदों रेगुलेटिं एक्ट 1773 नैबे जोंनिया मा जागोन राइट एन्सार जागोन दा 1765 मायथाइयाव मुगल सम्राट आरो शाह आलम आरो रबार्ट क्लाइभनि गेजेराव जानाय गोरोबथाया जाबाय जोंनिया मा एलाहाबाद गोरोबथा नैबे इखौ मा गोरोबथा होनो 1765 आव मायथाइयाव माने मुगल सम्राट शाह आलम आरो रबार्ट क्लाइभनि गेजेराव जानाय गोरोबथाया जाबाय एलाहाबाद गोरोबथा आरो बे मा मायथाइयावबो फैनो हानाय बे मा मायथाइयाव जादोंमोन होनना बुङोबा 1765 नाय नेक्स्ट 1765 मायथाइनि एलाहाबाद गोरोबथानि गेजेरजों इस्ट इन्डिया कम्पानिनि सिङाव फैनाय मोनसे ओनसोला जाबाय दा इस्ट इन्डियान नै 1765 मायथाइनि जा गोरोबथा बेयाव जोंनिया ब्रिटिशफोरनि आखायाव जोंनिया मोनथाम जा जायगाया जोंनिया सोसनजादोंमोन बिसोरनि माबायाव दा बेनि गेजेराव जोंनिया नैयाव होनाय अपसना जोंनिया माबे राइट जागोन बिहार माबे राइट जागोन जोंनिया बिहार दा बिहारनि अनगायै मोनथाम जिहेतु जादोंमोन मोनथामनि दा बिहारनि अनगायै मा मोनसेया जाबाय बंग आरो मोनसेया जाबाय मा उरिष्या मोनसेया जाबाय मा जोंनिया बंग इनिफ्राय मोनसेया जाबाय मा जोंनिया बंग आरो मोनसेया जाबाय उरिष्या दा नैफोरबो कुइसना मोनसेना फैगोन आरोना दा जोंनिया नै अपसना मा होनायदों बिहार होनायदों दा इनि अनगायै मा जादोंमोन जोंनिया बंग आरो उरिष्या जोंनिया कारेक्ट एन्सार दा बंग सोखावनायाव कार्जनखौ जुनियायै मदद होनाय सासे इंराजि खुंगिरि दाना बंग सोखावनायाव कार्जनखौ सानै मानसिया मदद होदोंमोन सासे ब्रिटिश इंराजि खुंगिरि आरो सासे आसामनिनो आरो बे इंराजि खुंगिरिया जाबाय जोंनिया माबे जन ब्यामफिल्ड
मा नाम जन ब्यामफिल्ड आरो बे जन फिल्डआ बे समाव जोंनिया मा जन ब्यामफिल्ड जानाय नङा फर सानदोंमोन बेयाव मा दं जोंनिया रबार्ट क्लाइभ नाथान ब्राउन दा नाय बंग सेकन्ड कार्जनखौ मदद होनायनि नाय जोंनिया अपसना निउ जोंनिया होनाय जायासै दा बेनि नामानो जाबाय जोंनिया एन्ड्रिउ फ्रेजार्स जागोन मा जागोन फरायसा सानदोंमोन जन ब्यामफिल्डआ जोंनिया मा होनदों बेयो आसामनिसो माने जाय आसामनि माने मदद होदोंमोन एक्चुअली नैबे जोंनिया माबायाबो जायो जोंनिया नाय जन ब्यामफिल्डआबो जोंनिया राइट एन्सार जायो बा जोंनिया नैयाव मा होदोंमोन होनाय सासे इंराजि खुंगिरि होन्दोंमोन ना ओमफ्राय जोंनिया दा जन ब्यामफिल्ड खोन्थामोना बेखौ नायना लाबानो जाबाय जन ब्यामफिल्ड आरो जोंनिया सानै दंमोन मा दङ जन ब्यामफिल्ड आरो सासेनि मुङा जाबाय जोंनिया दंमोन एन्ड्रिउ फ्रेजार दा आरो एन्ड्रिउ फ्रेजारा जोंनिया सिमनि मामोन मध्य प्रदेशनि गाहाय खुंगिरिमोन जोंनिया जा जोंनिया एन्ड्रिउ फ्रेजार दंमोन बे उत्तर प्रदेश मध्य प्रदेशनि गाहाय खुंगिरि आरो गुबुन सासे आसामनि गाहाय खुंगिरिया जाबाय जन ब्यामफिल्ड दा एन्सारा जोंनिया नुनो मोनोबा जन ब्यामफिल्डआनो जागोन मानोना जोंनिया अपसन गैया ओरैनो सानैया मोनसे हेफाजाब होदोंमोन सासेया जाबाय जन ब्यामफिल्ड आरो सासेया जाबाय मा एन्ड्रिउ फ्रेजारनि होनना बुङा गैया दा दङबा बेबो राइट अपसन जागोन दाना इंराजा 1874 मायथाइयाव दानाय आसाम मुंनि हादोरसानि गासै हा खालि माने गासै 1874 मायथाइयाव आसाम मुंनि हादोरखौ दादोंमोन बेयाव जोंनिया आसामनि बे दानाय हानि खालिया बेसेबांमोन माने एरिया बिनि एरिया जाबाय जोंनिया बेसेबां नोंथांमोना बिजाबखौ फरायदोंबा बेखौ मोनखादों जानांगौ 54100 बर्ग माइलनि मोनसे अपसना मा कारेक्ट एन्सार दा नेक्स्ट नाय सानजा बर्ग आरो आसाम मुंनि गोदान हादरसानि राजथावनिया जाबाय जोंनिया ढाका मा जागोन बेफोरखौ आङो डाइरेक्ट बुंलांसै बिराद इजि कुइसन बन्दे मातरमखौ जोंनिया मा बंकिम चन्द्र चेटार्जी इनिफ्राय नेक्स्ट नाय किसु कुइसनफोरा जोंनिया जुदि मिस्टेक लिरफ्लांदोंबा जों बेखौ नोंथांमोना मिस्टेकखौ गावनो एसे फरायना लानानै मा होनदों कारेक्ट खालामनो ट्राइ खालामबानो जाबाय मानोना सम जोंनाबो मिस्टेक जालांनो हानाय थ' एबार नेक्स्ट नायदो इनिफ्राय दङ एलाहाबाद ट्रिटि वाज साइन इन द बिटुइन दा इखौथ' आं बुंखाबाय एलाहाबाद आरो एलाहाबाद जोंनिया गोरोबथाया सोरनि गेजेराव जादोंमोन शाह आलम आरो रबार्ट क्लाइभ बेखौ अलरेडि आं गोजौ डिसकासन खालामखांबाय दा हु वाज द फार्स्ट चिफ कमिशनार अफ आसाम प्रभिन्स दा आसाम जोंनिया प्रभिन्सखौ माला दादोंमोन नै सनाव जों 1874 मायथाइयाव दानाय आसाम मुंनि हादोरसानि फार्स्ट जोंनिया मा होनदोंमोन चिफ कमिशनारा जोंनिया मा बिनि मुङा जाबाय जोंनिया आर.एच. किटिं मा जोंनिया नामा आर.एच. किटिं नोंथांमोना बेफोरखौ नाय आं जा जोंनिया कुइसनखौ लादों बे जोंनिया नोंथांमोननि बे बंग सोखावनाय चेप्टारनिफ्राय बेंगल पार्टिशन अफ बेंगलनिफ्राय लानाय जादों नोंथांमोना ओंखायनो नै कुइसनफोरखौ बुकावबो नायजागोन होमबाना नोंथांमोना बांद्राय मा होनदों गोसोआव थागोन आरो दा वेन वाज आसाम नैबेथ' जोंनिया अलरेडि दानि बावैसो खालामबाय 1874 कुइसन दंखायोमोन बेयो हाउ मेनि डिस्ट्रिक्ट फ्रम ब्रह्मपुत्र भेलि वेर एडेड इन द निउलि क्रिएटेड आसाम प्रभिन्स जोंनिया दाजाबाय दा बेवहाय ब्रह्मपुत्र भेलिनि लोगोसे बेसेबां जोंनिया आसाम प्रभिन्सजों मा खालामदोंमोन एडेड खालामनाय जादोंमोन बिनि एन्सारा जोंनिया मा जागोन 6 बिनि एन्सारा मा जागोन जोंनिया अपसन नाम्बार ए आ जोंनिया 6 आरो बेदि 6 दङ बेनि मुङा जों आं फारियै आं बुंनो हानि 6 जायगानि मुंनि फार्स्टआव जोंनिया गवालपारा फार्स्टआव मा जोंनिया गवालपारा इनिफ्राय नेक्स्टआव जोंनिया कामरुप नेक्स्टआव मा कामरुप इनिफ्राय नेक्स्टआ नगाव इनिफ्राय शिबसागर इनिफ्राय मा जोंनिया लखिम 1 2 3 4 5 शिबसागर लखिम आरो लास्ट मोनसे जाबाय नाय इनिफ्राय दरं मा जाखो गवालपारा कामरुप नगाव शिबसागर लखिमपुर आरो मा दरं नैखिनाखौ जोंनिया सोदेरनाय जादोंमोन मैया टोटेल गैटा जोंनिया 6 ओमफ्राय ब्रिटिश एनेक्सार ब्रह्मपुत्र भेलि और देन आसाम प्रभिन्स इनटु द इंडियन ब्रिटिश यूरोपियन इन द इयार दाना ब्रिटिश जोंनिया ब्रह्मपुत्र भेलि आरो आसामखौ माला गावनि आखायाव लांदोंमोन होनना बुंबा 1826 मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन 18 बेसां 26 थिग बिदिनो ब्रह्मपुत्र आरो आसाम भेलिखौथ' बिसोर लांबाय ब्रिटिशआ गावनि आखायाव प्रभिन्सआ ओमफ्राय नाय जोंनिया दा बिनिनो मोननैसो जोंना इम्पर्टेन्ट दङ बिनि लोगोसे सेम टपिकनिनो कुइसन कासारखौ माला लांदोंमोन 1832 इनिफ्राय मा होनो खासि पाहारखौ 1833 लांदोंमोन इनिफ्राय जयन्त हिल्सखौ मा सनाव 1835 इनिफ्राय मटगेन सदियाखौ बेसेबाङाव 1839 इनिफ्राय खामतिखौ बेसेबां 1843 इनिफ्राय सिंफ'खौ 1854 नैखिनाबो एकदम मोनसेदों रिलेटेड आस ब्रह्मपुत्रखौ 1826 इनिफ्राय एखिना जोंनिया कासारखौ 1832 बेबायदि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरामसे लिरनो हादों दा 16 नम्बर कुइसन द लेफ्टेनेन्ट गभर्नर अफ बेंगल एट द टाइम अफ पार्टिशन अफ बेंगल वाज नाय लेफ्टेनेन्ट गभर्नर अफ बेंगल
जोंनिया पार्टिशन बेंगल बे सोखावनायाव लेफ्टिनेन्ट गभर्नर जोंनिया सोरमोन होनना बुङोबा जोंनिया जागोन एन्सारा एन्ड्रिय फ्रेजार ओके हु प्रिपेयार्ड द बेंगल पार्टिशनखौ सोर माने जोंनिया सोरनि दिनाव जादोंमोनबा लर्ड कार्जन आरो बे लर्ड कार्जन दायित्वखौ सोरनो होदोंमोन जोंनिया एन्ड्रिय फ्रेजारनो होदोंमोन एन्ड्रिय फ्रेजारा जोंनिया मा लेफ्टिनेन्ट गभर्नर अफ बेंगल मोन ओके दा एन्ड्रिय फ्रेजारनो होनाय जाबाय दा इनिफ्राय नेक्स्ट कुइसना हाउ मेनी डिस्ट्रिक्ट वेर सेपारेटेड फ्रम बेंगल एन्ड एडेड टु आसाम प्रभिन्स जोंनिया बेसेबां डिस्ट्रिक्टखौ सेपारेट खालामदो बेंगलनिफ्राय इनिफ्राय आसामदो बेंगलनि बेसेबां डिस्ट्रिक्टखौ सेपारेट खालामदोंमोन ओमफ्राय आसामदो एडेड खालामदोंमोन आरोना बेनो जाबाय जोंनिया 15टा डिस्ट्रिक्ट बेसेबां डिस्ट्रिक्ट जोंनिया 15टा डिस्ट्रिक्ट ऑप्शना जोंनिया डी करेक्ट आंसर हु वाज द फाउंडर ऑफ डन सोसाइटी दाना डन सोसाइटी होनना बुङोबा नोंथांमोना बेखौ हागौनो जानांगौ डन सोसाइटीया जोंनिया सोर खालामदोंमोन होनना बुङोबा जोंनिया सोर जागोन सतीश चंद्र मुखार्जी ऑप्शन नंबर बी इज द करेक्ट आंसर बी आ जोंनिया मा राइट आंसर ओके दाना हु लॉन्च द जर्नल संजीवनी नाय दाइनिफ्राय जोङो संजीवनीखौ सोर जोंनिया माबा खालामदोंमोन होनना बुङोबा जोंनिया सोर जागोन संजीवनीखौ कृष्ण कुमार मित्र ओके जोंनिया एन्सारा जागोन कृष्ण कुमार मित्र हु रोट द आर्टिकल बंगर सर्वनाश दा बंगनि सर्वनाश होननाय माबाखौ आर्टिकलखौ सोर लिरदोंमोन होनना बुङोबा जोङो बेबो जागोन जोंनिया मा बंगर सर्वनाशा जोंनिया कृष्ण कुमार मित्र ओके दा बेबायदिनो जोंनिया बेबायदिनो कुइसना जोबोर दङ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बुकआव दा हु जों आरो बिनि उनावबो मोनसे नैनि बंग पार्टिशननि माने पार्टिशन अफ बेंगलनि बंग सोखावनायनि आरो मोनसे पार्ट फैबावगासिनो बेवहाय जोङो पुरा टटेलि एमसीक्यूखौ डिसकासन खालामनो ट्राय खालामगोन नाय बेवहाय नोंथांमोना इंलिशआव दङ होनना जिंगासिनो नाङा मानोना इंलिशआव दङबाबो आं नोंथांमोननो बर'यै बुजायखाना होदों आरो इंलिश मिडियामफोराथ' इंलिश कुइसनखौ नुबा बुजायखागोननो जानांगौ ओंखायनो नोंथांमोना आं सानो बांद्राय मा होनदों बांद्राय प्रब्लेम जानाय नङा बायदि मोनदों थ' ट्राय खालामजाबानो जाबाय बुजिनो मानोना जोबोर इम्पर्टेन्ट कुइसन बेखिनिया जा डिसकासन खालामगोन जोङो हु रोट द अमर सोनार बांला आर्मी बे मा जागोन जोंनिया रवीन्द्रनाथ ठाकुर बे जोंनिया मा जागोन एन्सारा रवीन्द्रनाथ ठाकुर ओमफ्राय व्हाट इज द रियल नेम अफ सिस्टार निवेदिता और भगिनी निवेदिता नाय सिस्टार निवेदिता आरो भगिनी निवेदितानि रियल नेमा मा होनना बुंबा नोंथांमोना मा होनगोन बेखौ मार्गेरिटा एलिजाबेथ मा नोबेल नै ऑप्शन नंबर सी करेक्ट आंसर बेनिफ्राय हु वाज द इंडियन मुस्लिम लीग माने व्हेन वाज ऑल इंडिया मुस्लिम लीग एस्टाब्लिश इंडियन मुस्लिम लीगा माला एस्टाब्लिश जादोंमोन ना बिनि आन्सारखौ नोंथांमोना खिन्था हरबानो जाबाय इंडियन मुस्लिम लीगा माला जादोंमोन थ' नोंथांमोना लास्ट ऑप्शन मोनसे दोनबाय आं 24खौ दा बेवहाय जोङो 24टा कुइसन इम्पर्टेन्ट कुइसन जा कुइसन डिसकासन खालामदों बेखिना मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन होनजायो आरो लोगोसे दा बिनि उनाव मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन जों लाबोगासिनो थ' ओंखायनो जुदि भिडिअखौ नोंथांमोना जुदि हेफाजाब होनाय बायदि मोनदोंबा चेनेलखौ एटलिस्ट लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय मानोना जोंनिया जेसेबां भिउ जानांगौ जों जेसेबां नोंथांमोननि थाखाय खस्थ' खालामगासिनो बेबायदि जोङो साबस्क्राइब खालामग्राफोरखौ नुनो मोनाखै आरो लोगोसे लाइक कमेन्ट होनायबो नुनो मोनाखै थ' ओंखायनो आसा खालामो फैबाय थानाय भिडिअफोरखौ नोंथांमोना हाजासे मानि सापर्ट खालामगोन थ' ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो डिसकासन खालामनानै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों फरायसन थांगोन बाय बाय